Hello guys, welcome to my dear farming. आसा खालाम बयबो थिगैनो दङ। जों दिनै नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों, फैदो। जों माने किं चिल्ली जावैदोंमोन नालाय, दा बियो सानबा जाबाय। दा माबायदि जानानै दङ बेखौ नोंथांमोननो देखायनोसै। स' नैबे ट्रेयाव जोङो जावैदोंमोन, बियो जावैजेननायनिफ्राय लानानै सानबा जाबाय। स' माबायदि जार्मिनेशन जादोंना जायाखै जों बेखौ चेक खालामनानै बेखौ सान्दुङाव दोननांगोन आरो। स' नायसै। नैबे जाहैबाय लकेलनि मोननै जावैदोंमोन नालाय, नैबे लकेलनिया नै खिलिहांबाय बेलाय बेखौ नायबावनोसै बोथ्रोदनानै नैलाय नै जार्मिनेशन जाजोब्बाय बियो बेलाय बेफोरो नैबे बे नै दा नैबे मोनसे ट्रेया जाहैबाय बियो बायनाय बाजारनि बायनायमोन। स' बे माबायदि जाखो बे साबसिन जाबावदोंसो ना नै बे खिलिजोब्बाय बेफ्रा जोबथारबाय नै एलाय दा बे खिलिजोब्बायानो नै बेखौ जों माबायदि प्रसेसै गायदों मा होदों बेहाय बेखौ नोंथांमोननो उनाव देखायनोसै। नै बेफोरो खिलिजोब्बाय दा बेनि फुल भिडिअखौ नोंथांमोननो उनाव देखायनोसै। जों बेखौ चेक खालामनानै नायदोंमोन नालाय, बेखायनो नोंथांमोननो देखायग्रोनाय जाबाय माबायदि ग्र' जादों जायाखै। स' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ। आसा खालाम नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै। स' बाय फारलाइट हममेड फारलाइट बे हममेड फारलाइट जाहैबाय। ओरैसो खेबनांगौलै।